लोगोफोरखा बार अखा फैनो नागिरदों लोगोफोरनो जे बार खादों दंफां लाइफां मावग्लुंजोबदोंना लिसुआबो सिरिजोबसिगोन बार अखाया लोगोफोर ओइ नै जों जे गोसोमखा बैयो फैनांगौबा मा जागोन ओइ बरिया गोसोमखा आरो नै गोसोम जाबोखादों बार अखा नै दंफां लाइफां ओइजा मावजोबदों स' लोगोफोर नायलाय जे गोसोम जाखादों आरो ओइखि नै आंनिया ओमफ्राय गिसो गारदोंनो ओइ नै लोगोफोर बगिनदियाव बारगासिनो ना ओमफ्राय जोंनियाव दासो मोनफैदों आरो आयौ आयौ गिलु बालु नै माबायदि जाखादों ओइ नोंसा रन्जन लाहानिया सना नायलाय गय बिफाङा माबायदि जादों नै जोंहानिया बारा मावग्लुङाखैना ओइयालाय बिराद गोसोमखा रब्रा ओइ नै गय बिफाङा बोरै मावदों बार अखा फैनायाव बिदि मोसायो मेथाइबो गैया मेथाइखौ खनाख' औ हाबा फैगासिनो नै ओइ जिया मोसागासिनो लोगोफोर जि गोगोम फैखाबाय आयौ आयौ ओइ नै गिलु बालु नै बिराद गोगोम फैखाबाय ओनै नायलाय आयौ हाबाब गुंग्रुं गांग्रां होनथारदोंहाय बाहेरायाव थानो हाला नै ओइ गय बिफां आयौ हाबाब जाला लोगोफोर जाला बिराद बारखाबाय ओइ बाहेरायाव थानोनो हाला खोमसि जाजोबखाबाय ओइनै लोगोफोर आयौ हाबाब थानो हाला आयौ आयौ दा फैनांगौ फैखासिगोन नै